क'क्राझाराव सोलिगासिनो दं थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। सानथामनि हाबाफारिजों मैयानिफ्राय क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव मेहेरगोनाङै सोलिगासिनो दं क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बाहागो लाफैदों हादरनि गुबुन गुबुन रायजोनि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे बांलादेश, थाइलेन्ड, जापान आरो गुबुन बायजो हादरनि थुनलाइगिरिफोर। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय, रानलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन अनलायनाय, गोरोबलायनाय, फोथायलायनायनि मोन्थोरजों बिटिआर सरकारनि बानजायनायाव खुंनाय बे थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोनि दिनै नैथि सानावबो गुबुन गुबुन थुनलाइयारि हाबाफारिखौ लानाय नुनो मोन्दों। दासिम थामथि जिथु क'क्राझार थुनलाइयारि फोरबो बेयो जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ। नैथि दिननि हाबाफारियाव फुंनिफ्रायनो जोंहा मोननै सेसन 10 बाजिनिफ्राय जागायदों। मोनसे सेसना जाहैबाय जों यां राइटार्सफोरनि जिथु जाखांफुनाय लाइमोन लिरगिरि बिथांमोननि लिरनाय क्रिएटिभिटिफोरखौ जोङो बे लिटारेरि फेस्टिभेलनि गेजेरजों बाहागो लानो खाबु होदों आरो बेवहाय जोबोद रंजाखांनाय आरो एनकारेजिं मोनसे एनभाइरनमेन्टजों जोंनि बे लाइमोन यां राइटार्सफोरनि जुथुमाया खन्थाइ फरायनायजों आरो सावरायनायजों मोजाङै जाफुंदों। आरो लोगोसे नै दा जोंहा लाइमोन बड' आइजो लिरगिरि बिथांमोननि मोनसे सेसन आइजोफोरनि क्रिएटिभिटिनि सायाव लिरनाय, बेनि सायाव खन्थाइ फरायनाय, जोबोद गागि खन्थाइगिरिफोरखौ लानानै बिथांमोना सेसनखौ दासिम मोजाङैनो जागायगासिनो दं। पेरेलेल सेसन हिसाबै मेन अडिट'रियाम हलाव इन्टारनेशनेल जोंहा राइटार्सफोर लिंहरदोंमोन। बेनिनो जापाननिफ्राय त्यागि फुजिमोन बिथांमोना डिसकासननि सेसनजों मोनसे जापानिस लिटारेचार आरो जोंनि लिटारेचारफोरनि सायाव माखासे गोरोबलायनाय आरो मोनसे फ्रेन्डलि मोनसे सावरायलाय जाफुंदों आरो बेयो खोब मोजाङै जादों। गुबुन गुबुन हादरनिफ्राय आरो मोनसे हादरनिफ्राय बाहागो लाफैदों। जोंनियाव बाहेरा हादोरनिफ्राय 8 हादोरनिफ्राय जोंनिसिम बेहाय रेजिस्ट्रेट जादों। बेनिनो गेजेराव माखासेया अनलाइनजों आरो माखासेया जेरै केनिया, एस्टनिया, जापाननियाबो जोंनियाव सेसनावनो फैदों। बेनिफ्राय बांलादेशनि, भुटाननियाबो जोंना अनलाइनजों दङ। फिजिकेल भाबै जोंनाव 7 दंफैयो। केनियानि दं, जापाननि दं, बेनिफ्राय बांलादेशनि दं। गाबोन जिहेतु जोबथा सान हिसाबै हाबाफारि हिसाबै मा गाबोननि जोबथा साननि हाबाफारियाव जोंहा मोननै सेसन दङ फुङाव। बेनि उनाव जोबखांनानै जोबनायाव भेलिडिक्टरि मोनसे सेसन दं। बैखौबो लानानै मोनसे बे सानथामनि हाबाफारि, बे सानथामनि हाबाफारिखौ जोङो मोनसे साम आप खालामगोन जयै। बेनि सायाव जोङो जोंनि जिथु टिम बे दा बाउन्डलेस हराइजन नेटिभ नेरेट्स, जोंनि आंगो जायगानिफ्राय जोङो मा बुंफोरनो हागौ, गुबुन रायजोआव गुबुन हादोराव जोंनि रायजोनि बादैबो भारतनि गुबुन गुबुन रायजोनि लिरगिरिफोर फैनाय, जेरै उर्दु, हिन्दी आरो गुबुन गुबुन महाराष्ट्रनियानो जा, पान्जाबानो जा, बेफोर हादोरनि फैनाय बे रायजोनि फैनायफोरनि जोंनि डिसकासनखौ जोङो साम आप खालामनानै मोनसे बे गासै सावरायनाय आयदाखौ जोङो मोनसे आउटकाम हिसाबै गाबोन सावरायफिननानै जोबथारनायाव जों बयनोबो बेनि सायाव मोनसे
रेकर्ड बायदिहाय लिरथुम लिरनानै नेक्स्ट बोसोरनि थाखाय बेखौ दोनथुमनाय जागोन। ओनसोलनिफ्राय फरायसा बा रायजो राजा बा थुनलाइगिरि बिथांमोना माबायदि बाहागो लायो? ओनसोलनि बाहागो लानाया जोबोद रंजाथावना। बेवहाय टिम लानानै टिम बाहागो राननानै मोनफ्रोमबो सेसनाव मडारेटर आरो सामलायगिरि हिसाबै जोंनि बर'निफ्रायल' नङाबासिनो गुबुन गुबुन रावनि गोरों गोराफोरखौ लानानै बिथांमोनखौ लानानै बे मोनफ्रोमबो सेसनखौ सामलायनो होनाय जादों। आरो बे सेसनफोरा जोंनि मोनफ्रोमबो कलेज इउनिभारसिटि CIT-आनो जा बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो जोंनि प्रभिन्सियेलाइज नन प्रभिन्सियेलाइज गासैबो फरायसालिमाफोरनिफ्राय थोंजोङै बाहागो लानाया जोंखौ रंजाखांहोदों।